आंनि आर्मखौ सिखारनाय 17,000 दंबावहाय बेखौ बायहैजोबदों जाबाय आरो दाउखि गुन्द्रायाव मोननाय सासे इउटुबार हेलौ लोगोफोर आं दिनै मोनाबिलियाव थांगासिनो दं आं सिगाङावनो निमाहा बिग्रोनो सानो मानोना आंना केमेरा मोजां नङा DSLRसो बेखायनो आं फ्रन्ट साइडजों भिडिअ बानायनो हायाखै एसे खस्थ' मोननायखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामनाङा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि गोबांथार एक्टर एक्ट्रेसफोर नुजाफैगोन आरो सिंगारफोर नुजाफैगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दायो आङो फैनानै नै गेट मोनफैबाय गेटआव टिकेट लासिगोन आङो दायो दिनै फार्स्टनिफ्राय दा बैयाव लानाय नंला आरो बैयाव लायाबाबो कन्ट्रेक्टखौ लानांगौ रा दिनैल' लागोन आरो दिनैनि जायगानि मानसिनिखौ एसे खम लादोरा होनदो जायगानिखौबो लाखादों मानसिनिखौबो थाबायनायखौबो लाखादों 20 थाखा लादों मानसिनिखौबो गंसे लाखि नो आंना उनावसोलै दाइरेक्टलि 50 लाबानो जायो एसे अभार जाद्राय कारनि बेसेबां लादों कारनिखौ देग्लाय बारा होमबा फैसा लांफै आंनिया नोंसोरलाय उनावसोलै आंना सिगाङाव गैया नै आंनि बियो नै नोंना सानै हारसिंनिया नै बेखौ लिरगोरदो फैसा हरखाबाय जाम जालायथारदों माथो सानै लिरनांगौमोन देग्लाय गारि दोननानै जालांहालाय अबेजों दिनै देग्लाय ना रेडि जाबाय दालाङा हंलै बैनो एसे फट'शुट खालामहैनोसै बेयाव फैलायदो मारिलायदो karena dalamnya karena बोरैबा माबानानै जिलांजोबगोनसो wow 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 oh my god oh shit जालालै बा नायसियो बाइकआ थाबथादोंमोन जोङो नै set सिख्लाफोर नुनो सानदोंमोन गैला बे दैलामबारियावनो जों 100 थाखा गारना फैनांबाय नै दायो जों मोनाबिलियाव दंफैयो नै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला नायलांबाय थादो आं दिनै मोनाबिलियाव फार्स्ट टाइम फैदों गासैबो आं दिन्थिलांगोन भिउसफोरखौ माबायदि नोंथांमोनाबो फैनो गोसोब्ला फैनो हागोन हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ फैलाव बसुमतारी इउटुब चेनेल जानानै बेखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ जोङो दायो दिनैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव दंफैयो ओमफ्राय दिनै अपेनिं जागोन जोङो माबायावनो फैदों एकथायाव फैदोंमोन जोङो दा नै 3था जाबाय एसे लेट जाबाय लामायाबो गाज्रि नालाय थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायनि बोसोराव एसे साबसिन जादों लामाया नोंथांमोनाबो सोरबा फैनो गोसो दंबा फैनो हागोन ओमफ्राय देग्लाय गासिबो साजायनायफ्रानो सोलायजोबदों दालाङाबो सोलायदों ओरै कालचार नाइट प्रग्राम जाग्रा बेबो सोलायदों सिगां बैजों बानायदोंमोन ओमफ्राय देग्लायनि बिजों बानायबाय दालाङाबो देग्लायनि बिजों बानायदों सिगां बैजोंसोमोन
ओमफ्राय जायगाखौबो देग्लाय क्लिनसिन बानायदों साजायनायफ्राबो बांसिन बानायदों नोंथांमोनाबो सोरबाफोर बेरायफैनो गोसो दंबा बेरायफैनो हागोन दिनै अपेनिं जोङो अपेनिंआव फैबाय नोंथांमोनाबो गोसो दंबा गाबोन बा समफोर बे 10 दिननि गेजेराव फैनो हागोन आरो लामायाथ' नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ दागगारिनि एसे सिगां ओरै सानजा हाबनाय लामा दङ बेजों फैबानो मोनफैखायो पिकनिक स्पटनि नामा जाहैबाय मोनाबिलि पिकनिक स्पट बियो 2021आव स्टार्ट जादों देग्लायजों बोसोरनै जानोसै नोंथांमोना गोसो दंबा बेरायफैनो हागोन आरोखि बेखिनियानो लोगोफोर बाय बाय आं सासे बिथाङा जाहैबाय केएन फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार आं जाहैबाय सासे दाउखि बेनो बिथांनि इउटुब चेनेल दङ केएन फिल्म प्रडाक्शन ओमफ्राय माबाबो दङ सायरि मामोनलाय खोरोमदाव नार्जारि सायरि बानायो बियो आं जाहैबाय सासे दाउखि गुन्द्रायाव मोननाय सासे इउटुबार नोंथांमोना जेसे हागौ एसेनो बिथांमोनखौ सापर्ट खालाम आंनावथ' सथा मरा सासे जानला मोनबाय भिउआ मोजां जागोनलै नोंनिया खालामनो दे नैबेयो जाबाय मोनाबिलिनि मोनसे सिम्बल आरो आइ लाभ मोनाबिलि लिरना दोनदों नै फट' लाग्राफ्रा नै सासे मा जमदों नोंलाय बेयाव मा जमदों नों हा गैया उदै गाज्रि जानानै फैदों बारा जागोन आइ लाभ मोनाबिलि खिन्थु लाबा सेमोननि बायदि जायाखै फिसासो जादों दा साइज जादों एसे माबा जादों समायना नुवाखै फट' लानाय बिथांमोना जाया फट' लागासिनो हनै सासे दिस्लारजों फट' लादो दे रा खेबगोन मा रा दे डिजाइन था एसे डिजाइन था डिजाइन था दे डिजाइन था दे मा डिजाइन थानो दे था दे था दे बिदिबाबो जायो मोनसे आखाइ फार
abang gitu Pak lu. Ini. Singgah terbang semua sama singgah Pak. Aku semua aku bukan di